फास्टर हेतु Bongga mago iPhone खाना दिनी गंगा माया बिजाबे मेन बस्तु दिनी दय दै माइ बावना होदों नोंथाङा बेयावनो सन्तुष्ट जानानै गामियाव जा माबा जेंना दंब्लाबो दिननिफ्राय नोंथाङा सुस्रांनानै पश्चिमनि ढौखौ पश्चिमथिं लां आरो पुबनि पुबाव थांनायखौ थांदों होननानै दिनै आगाराखै दिनै बोसोर बोसोरै नोंसोरखौ पालन खालामना फैदों किन्तु नोंथांमोना बे फिसा फिसौखौ बिदिनो गामिखौ मोजाङै लाखिथों बे फिसाफोराबो मोजाङै थाथों होननानै नोंथांमोना आखिरबाद जोंखौ होना हरबानो जाबाय दे इसोर दा बेखौ माइ गिलासे सोलोंदो हाखि आरो जा दङ स्प्रिं आं आरो जना गुदे जरा मोजां ना मोनथों आरो दैनि गंगाया जाबाय गंगा माया जाबाय बहुत थिखिनि मालिक बिसे खालि बाबे सारनाय गाम आरो खम जाब्ला बै रालिबो जानोबो फायना जानो हागौ शीतल जानोबो जानो हागौ जय गंगा मैया की गंगा शीतल হ'ব পাৰে বৰালি হ'ব পাৰে আরে